आं दा बे समाव दंफैयो कुमारसालि गामियाव आंजों दा दङ नैबे दिन'दा ओमफ्राय दा बिथांजों आं एसे सोंनाय फिननाय लानो नागिरदों थारुन आबादनि सायाव आरो बिथाङा बोसोरफ्रामबो माने थारुन आबाद मावो ओमफ्राय दा बे थारुन आबाद मावनानै बिथाङा बेसेबां लाब खालामनो हायो बिगासेयाव ओमफ्राय बेसेबां खरस थाङो बिनि सायाव जों एसे रायलायगोन माने थारुन आबादखौ गोबां आबादारिफ्रानो माने बुहुत खम मावनायखौ जोङो नुनो मोननाय जायो दा बे हिसाबै जोङो एसे थारुनाव माबायदि बेनिफिट दङ नैबे बिथांजों एसे सोंनाय फिननाय लागोन नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक खालामदो शेयार खालामदो आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय मथा मथि आं फार्स्टनिफ्राय खिथानो आखायाव लाबाय नामखौ खोन्थाग्रोदो आंना दिनो बसुमतारी औ गामिखौ खोन्थादो कुमारसालि ओमफ्राय थारुना फार्स्टनिफ्राय खरसखौ नायोबा हालौनायाव 1050 थांबाय फिनथाम हालौनायाव 350 खरै ओमफ्राय गायनाय जिगाब खोबनाय 5000 थाङो आरोखि बिगायाव गायनायजों जिगाब खोबनायजों 5000 हाजिरा खरसा आरो आच्छा 5000 थांबाय औ बेनिफ्राय आरो सायनायाव 2500 थांबाय 2500 होमबा मथा मथि 1050 5000 2500 मथा मथि 8500 8500 खरस दं बिगासेयाव आरो ना आच्छा ओमफ्राय नोङो मथा मथि मिनिमाम प्रडाक्सना जानांगौबा बेसेबां जायो खमथारावथ' 30 मननि गाहायावनो जाया खमथाराव होमब्ला 30 मन जायो थारुना आरो बांसिनसो जायो ना होमबा एखनबा फांसे बाराबो ओंखारो औ 1 मन 65 मन मोनदों आं आगोलाव 65 मन मोनखांबाय बिगासेयावनो होमबाथ' बिराद जाखादों 65 मन ओमफ्राय एबार बेसेबां मोना नोंथाङा एबारथ' ओरैनो 30 मनसोल' जाहैनाय जाबाय आरो ओरैनो बिगाबेसे मावदोंमोन बिगासेल'सो होमबा बिगासे मावनानै नोंथाङा एबार बोसोराव 30 मन थिखांनो हादों आरो ना 30 मन आच्छा होमब्ला जेनेबा हमनानै ला नोङो बिगासे आबाद मावनानै बेसेबां लाब जानाय बायदि मोनदों दाथ' थारुनाव हिसाब खिथाबखौ गासिबो खरस गारजोबनानै बिदिनो 13,500 14,000 बायदि लाब जायो आरो 13,500 निफ्राय 14,000 जायो आरो 30 मन थारुनाव 30 मन थारुन नङा होमबा होमबा नोङो मथा मथि हिसाब खालायनानै साननो हागोन औ होमबा नायदो दा जेनेबा हमनानै ला नोङो लाबा नोंना जाहैबाय राउन्ड फिगार 14,000खौनो हमबाय लाबा नङा होमबा लाब 14,000 ओमफ्राय ओरै खरसा जाहैबाय 8,500 मथा मथि 22-23,000 नङा होमबा टटेल आरो ओमफ्राय ओरैनो मथा मथि गायजेननायनिफ्राय थारुनखौ मथा मथि बेसेबांसो समाव नोङो जावनानै फाननो हायो दाथ' फागुन मासाव गायदों नालाय फागुन मासाव गायनानै ओमफ्राय नै दा आसिन मासाव जावनाय जाबाय आच्छा मथा मथि हमनानै ला 6 माससो 6 मास नांगौ 6 मास नांगौ ना 6 मास नांगौ आच्छा नोंथाङा ओमफ्राय बोसोरफ्रामबो थारुन आबादखौ मावखायो नामा बोसोरफ्रामबो बोसोरसेयाव बाद गैया आच्छा होमबा जेनेबा हमनानै ला नोंनि लाब जिथुनाखि नों 14,000 बुंदों ना होमबा बिगासेयावनो होमबा जुदि 5 बिगा जुदि आबाद मावोबा होमबा बांसिन जाबाय लाबा नङा होमबा बांसिन जायो जुदि खमाव जुदि 30 मन प्रडाक्सन लायोबाबो नोङो हमनानै ला 5 बिगा जुदि आबाद मावनो हायोबा थारुनखौ 70-80 हाजार खमावबो नङा होमबा माने बिसर मारा होग्रा लोगो लोगो खोबखायोबा खरसा खमावबो थांनो हायो आरो खाथि खायावनो गायनांगौ जिगाब खाथि खायावनो होनबा हले जाबाय आरो औ दा नोंथांमोना बयबो खोनाबाय थारुन आबादनि सायाव दा बिथाङा थारुनखौबो बोसोरफ्रामबो मावो ओमफ्राय गोबां माने बेनिफिट खालामनो हायो आरो दा आं बेखौनो बुंनो सानो बयबो आबादारिफ्रा गावबा गाव मोनसे आइडिया खालामनानै आबादखौ मावनांगौ आरो नङा होमबा दा जेनेबा नोंथाङा आबादारिफोरखौ माबाफोर बुंबावगोन नामा खावलायनो गोसो दं नामा थारुन आबादनि सायाव थारुन आबादनि सायावथ' आं मा बुंबावनो मथा मथि जाय मानसिया गायबाय थादों बे लाबखौ एसेबाबो नुबाय थाहरदों आरो ओमफ्राय नागाराखै बिसोरबो गायबाय थादों दाख्लैबो बे आंनि लोगोआ 40 मन फानखांबाय आरो दा 15 मन 20 मनसो बायदि दंबावोसो थारुना जोलैनो थाबाय आरो बेयो ओमफ्राय बेयो 40 मन फाननायाव बेयो मथा मथि 40 मन फाननायाव बिदिनो 41-42 हाजारसो मोनदों बायदि मोनदोंलाय 41-42 हाजारसो मोनदों आरो ना आच्छा 40 मन फाननायाव दामा दा ओरैनो माबायदि रेट सोलिदों दा महनसेयाव 750सिम फानदों मानसिफ्रा 750सिम मार्केट रेट आरो ना ओमफ्राय मार्केट 700 750 आच्छा मार्केटनिफ्रायथ' जेबो प्रब्लेम गैया दाथ' गैया नोंसोरो अबे मार्केटआव लाङो ओरैनो
बेफारिफोरानो फैजोबो लांफैयो न'निफ्राय लांखायो न'निफ्रायनो लाङो होमबाथ' टेनसनानो गैया ओहो। माने गारि भारा गारि भाराबो गारनांला लांनांला ओहो गारि भाराबो गारनांला जेबो गारनांला आरो माने न'निफ्रायनो न'निफ्राय, लांबाय आरो आदसा होमबाथ' बिराद मोजां बेबो मोनसे प्लास पइन्ट नङा होमबा सबायबाबो आरो फाथोखौबो बिदिनो 20 बिगा गाहाम फुयो 25 बिगा गाहाम फुयो 80-90 हाजारनि आं हावै फानो आदसा बिदि आरो दा जेनेबा फाथोखौबो नों 20 बिगासो मावखायो आदसा फाथो मावो नों सबाय मावो नों ओमफ्राय थारुन मावो जुखाम मावो ओमफ्राय सिबिंफोरबो मावबावो नामा सिबिंखौ मावोमोन एबार हाखौनो मोजां मोनाखै आं ओंखायनो मावनाय जायाखै आरो अखाजों थैदों आदसा सबायजों लगायनानै एसे खुइदों ओमफ्राय नोंथाङा ओरैनो जेनेबा हमनानै ला आबाद मावनानै नोंथाङा बोसोरसेयाव बेसेबांसो इनकाम खालामनो हायो बिनि मोनसे माबा नोंसो हिसाब लाफेरदों नामा दिनैसिम हिसाबाथ' एखनबा समाव लाख थाखाबो गारनानै आबाद खालायनाय जायो आं ओमफ्राय एखनबा बिदिनो बेफार मावनाय बायदि आरो एखनबा एसे लस जानो नागिरो एखनबा लाब जायो आदसा माने बिजनेस टाइप जायो नालाय माने बोथोरजोंबो जायो एखमबा समाव प्रडाक्सना बुरजा जायो एखमबा समाव खम जायो नङा होमबा ओरैनो आइडिया खालामोब्ला मथा मथि नों बोसोरसेयाव आबादनिफ्राय बेसेबांसो इनकाम फैयो नोंनिया दा इनकाम फैनाय माने 1 लाखनि खम फैयालै आदसा खमथाराव खमथाराव 1 लाखनि खम फैया आरो खमथारावथ' नोंनाव 1 लाखनि खम फैखानाय नङा नोङो जेनेबा नैबे 1.5 लाखसिमा एकदम आरामसे फैयो आरो खमथाराव आदसा खमथाराव मथा मथि नों आबादनिफ्राय 1.5 लाख थाखा मोननो हायो आरोना आरो बांसिनावसो जागोन जेनेबा प्रडाक्सना मोजां जायोबा नङा होमबा आदसा थारमाने बे फिसाजो फरायनायनि थाखायनो फैसा थाखा न' बां देखायनो हायाखैना फिसाजोफोर 2 फरायनाय दं आदसा अखानायबाथाय फैसा थाखा हरनांगौ थारमाने दा जेसेबां न'खरनि नङा होमबा न'खरनि जेनेबा गथ'फोरनि फरायनायानो होन बा न'खर सलायनायानो होन गासिबो आबादनि सायाव निर्भर आरोना निर्भर एकदम आदसा दा नोंथांनिफ्राय जोङो खोनानो मोनबाय नोंथाङाथ' सबाय आबाद मावो फाथो आबाद मावो माइ आबाद मावो थारुन आबाद मावो आरो गुबुन गुबुन रोखोमनि आबाद मावबावो दा नोंथांखौ जोङो एकदम माने प्रग्रेसिभ आबादारि होननानै बुंनांगोन आरो माने जिखिनि मावो नोंथाङाथ' बिराद गुवार मावो नालाय जेनेबा हमना ला फाथोखौबो नों 20 बिगा मावखायो सबायखौबो 18 बिगा 20 बिगा 25 बिगा 30 बिगासिम मावो नङा होमबा आरो ओरै नों माइखौबो जुदि 20 बिगा गायोबा होमबाथ' मथा मथि फ्राय गासिबो जिखिनि मावो माने गुवार मावो आरोखि नों प्लटखौ थिगानो दङ नोंथांनिसिम एकदम गोजोननाय थाबाय